Tuh. Dia pun itu. Bravo! Jadi. Itu pun danan. Ke sana tak boleh sih nak race. Langsung ni nak saya. Langsung isi ke lingkungan lain jadi. Arti, lagi rahu. Kalau nero.
ना फैदोंमोन नो गंला फैबासो बेयोलै हाथाय बेरखौ फैनाया सिङाला फैखागोन खारदों आरो नों आं खाराखै हगंखौसो खाराखै नामा दा आं खाराखै ससे खारबोदों बै दावखां लाइन लाबाय फैदों बेखौ ना नों